बसुमतारी बिथांनि दिनै सार्धनि सानाव बिथांखौ जों बयबो बिबार बावनो बाहागो लादों। बेवहाय आसामनि मन्त्रिनिफ्राय लानानै गासैबो दैदेनगिरिफोर बयबो बाहागो लाफैदों। मानोना बिथाङा जोंनि सासे आंगोनिबो आंगो दैदेनगिरिमोन। बर' माहारिनि थामोन्था, बर' माहारिनि सिनायथि आरो बर' माहारिखौ गोबां मोनसे गाज्रि थासारिनिफ्राय बोखांनानै मोजां थासारिसिम लाबोनायाव बिथांनि गिदिर बिहोमा दङमोन। बड'फाजों लोगोसे एखेलेगे बिथांमोना सोमावसारदोंमोन। दा बिथांनि रुंसारि जानाया बर' हारिनि थाखाय सुख'हायै मोनसे खहा। आङो मिजिंथिगोन, आं लोगोसे इसोरनि खाथियाव आर'ज गाबगोन करेन बसुमतारी बिथांखौ जाहाथे फिन बर' माहारियावनो जोनोम होफिनो इसोरा, बिनि थाखाय आं आर'ज गाबगोन। आरो बिथांनि सोरगोआरि जिउ सोलेरा अराय सोरगोआव आलो गोजोनै थायो आरो बिथां रुंसारि जानायनि उनाव बिथांनि न'खरा जाहाथे अराय आलो गोजोनै थानायनि मोनसे परिबेसखौ इसोरा अराय सम होयो, बिनि थाखाय आं अबंलावरिनि खाथियाव आर'ज गाबो। बिथांनि जिथु माने बिथांनि सान्थौ सानस्रि, बिथांनि मावनाय दांनायखौ गोजोर खालामनो थाखाय रौतायावनो मोनसे माइलस्टन सरकारनिफ्राय गायसननाय जागोन बड'लेण्ड मुभमेन्टजों सोमोन्दो लानानै। आरो बे माइलस्टनावनो बिथांनिबो मोनसे मिउजियाम, बिथांनिनो मोनसे लाइब्रेरि बानायनानै बिथांनि मुङाव बेवहाय बिथांनि लिरबिदां बायदिसिना जि जि सोरजिदों बे गासैखौबो बेवहाय दोनथुमनाय जागोन।